गिबियावनो जोङो प्रेस मिडियानिसिम ट्रास्टनि जानानै गोरबोनि हामलायनाय बावबाय। जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरिनि एबसेन्टआव बिनि बिथोन बायदियै जोङो फैगौ 18 एप्रिल 2026 मायथाइनि जानो गोनां गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान 167थि जों लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ होबोबाय थानाय गेदेरथार बान्था गुरुदेव कालिचरण एवार्ड बान्थाखौबो 80 गुरुदेव कालिचरण एवार्ड बान्थाखौबो होनो थामथिम खालामनाय जादों। बेखौनो दिनै जों प्रेस मिडियानि गेजेरजों देग्लायनि नेमखान्थि बायदियै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि खान्थि बायदियै पेनेल बर्डआ जों दाना होदोंमोन। पेनेल बर्डआ गावसोरनि हाबाखौ मावनानै जुरि बर्डनो दैथायहरदोंमोन। जुरि बर्डआ बेखौ नायबिजिरनानै थांनाय 1 एप्रिल खालि बागानसालियाव थानाय ब्रह्म मन्दिरनिनो न'ब्लाङाव सावरायलायनानै देग्लायनो होनो गोनां गुरुदेव कालिचरण बान्थाखौ सायख'नानै लानाय जायो। बेखौनो मैया एबा 12/4/2026 मायथाइ मोनाबिलि 7 रिंगाङाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ मेलनि गेजेरजों बिथांमोननि सायख'नानै हरनायखौनो आजावनानै लानाय जायो। दा बिथांमोननि मुङानो जाहैबाय सेथियाव प्रफेसार रमेश चन्द्र बरदास, बिथाङा दिल्लीनि। बिथाङा गोबां समाजनि हाबा मावनायखौ मोननानै जोंनि जुरि बर्डआ बिथांखौ सायख'नाय जादों। दा गिबियाव महाराजा वाल्मीकि संस्कृत इउनिभार्सिटि काइथाल हारियानायाव भाइस चेन्सेलरनि हाबा मावोमोन। बेनि गेजेरजों बिथाङा गोबां हारिनि गुबुन हारिनि हाबा मावबोदोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनिबो आफादफोरजों नांथाबनानै बिथाङा बर'नि माखासे हाबाखौ मावबोदोंमन। दा बेखौ मोननानै जोंनि जुरि बर्डआ सायख'दों आरो बेखौ ट्रास्टआबो गनायनानै लादों। दा बिथांनो गेदेरथार बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बान्थाखौ 2026 मायथाइयाव फैगौ 18 एप्रिल खालि अदालगुरियाव थानाय कलेजाव होनो थांगासिनो दं जों। लोगोसेयैनो जुरि बर्डआ गावसोरनि मोनदांथिजों सायख'नाय आरोबाव देग्लायनि बे 2026 मायथाइयाव सासे आरोबाव बिथांमोनहा जोंनो सायख'ना हरदों। बे एखे बान्थायावनो बेखौबो जोङो ट्रास्टआ गनायना लादों। दा बिथाङा जाबाय हरेन्द्र बसुमतारी। बिथाङा अदालगुरिनि एक्स MLA मोन। बिथाङा 3rd टाइम MLA मावदोंमोन आरो बिथाङाबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आरो बर' हारिनि गोबां हाबा मावनाय बिहोमानि थाखायनो जुरि बर्डआ बिथांखौ सायख'ना हरदों। दा देग्लाय 2026 मायथाइयाव सानै होनाय जासिगोन। नाथाय गुबुन बोसोराव जोङो सासेल' बे बान्थाखौ होबोनाय जादोंमोन। दा जेखि जाया मानो जोङो ट्रास्टआ बेखौ गनायना लादों आरो बेखौ फैगौ
बे 18 एप्रिलावनो बिसोरनो गांसे साइटेसन आरो मोनसे ममेन्ट' आरो नोगोद 1 लाख रांजों बे बान्थाखौ होनाय जागोन। जाय बिथाङा बान्थानि थाखाय सायख'जादों रमेश चन्द्र बरद'राज बिथांखौ बान्था राननाय हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोदों। औ, बिथांखौ जोङो आलासि हिसाबै फैगौ मदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव जानो गोनां 18 एप्रिल खालि गुरुदेबनि जोनोम सानाव बिथांखौ जों खावलायना लाबोबाय आरो बे बान्थाखौ बिथांनो बे दिनावनो होनाय जागोन।